गिदिर गिदिर नै। मानै फट' खेब मोनसे। सुन दावला लांजोबखायो नङा। स' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय थाम्बेलाव नायनानै माबायदि मा मा मोनदों मा मा मोनाखै, जों गोबां मोनबाय, नोंथांमोनाथ' नुखाबाय आरोना, सैथोखा बियो। स' नायदो होमबा भिडिअखौ। खिलामा गब्लंबाय आरोना, खिलामा गब्लंनानै नै आं नोंसिनि देखायसै, आंनि खिथुखौल नायना लाजिना आरोना, नैबे खिलामा गब्लंबाय आंना नै थैजोबसै। Good morning everyone and welcome back my channel. My channel is very good. So finally माने जों दिनै फैलायबाय आरोना इन्जय लानो होननानै जोबथा जायगायाव। दिनै माने जोंना सालथे सिखोरामबो दङ, सिखोराम सालथे दिनैसो लोगो मोननाय सालथे थिक खदालजों खदाल माने इन्जय जाबोरेसि। So finally जों माने दिनैहाय होनोसैलाय आरोना, जावखावजोबसैलाय मल मल। नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंखौ माबायदि खुसिया सुटार खुसिया हान्टार मा मा होननानै। So finally नायलांदो भिडिअखौ, मोजां मोनबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो साबसक्राइब खालामना थाबैनो 50K खालामना होबानो जाबाय। So नायलांदो भिडिअआ इन्जय जागोन आरोना, दिनै मजा इन्ट्रेस्ट। आय' हि बिदि साजोब्बायलै जाबाय दिनै फुरा मोनसिबाय आरोना जों बेहाय। चलो फाग्लालै मानसिया मोनसेबो नुथेरनो हाया, जामादानि सिगां थां बनियाव बिदि खालामना हामा फै। जोंना बयलार संबाय दं आरोना, फैगासिनो। ओइ फाग्ला थाब फै, मा गेस गैयै, दैया बिराद मोजां थादों मिथिबाय, आरो दैयाव थेथेबायना जाबाय दिनै फुरा खुसियाजों खुसिया इन्जय मोनलांजोबसिगोन जों, फुरा जावखावजोबगोन आरोना दिनै। नैबाव मासे आरोना नै बिदैजोब, आयौ गोमो गोमो मल मल नोगोरखा। मालायनि मोननायखौ जावस्लायनो नाम लाबोसै, गय दादेन फाग्ला मोनथारसै नै। ओहो आयसो बिदैखौ मानो लस खालायखो? नुलांबाय नै नोगोरखा माला, आयौ नै आयै नाङासैलै, हाबसोथारबावसै आरो नों। मोनबायलै बेखौ लान्दै सानजा मोनखाजोब्बाय, बयलार नांगोन जोङो। औलै एसे बोलो होनानै जावहरदो ओरै लाय, एरखाजोबनांगौ बयलार। मानै दं आरोना, मानै दं, मासे मोनजेनबाय बनि, मानो मासे दंबावो जाहैदों, मानै बावनो। नायदो मानसिया नाम लास्लायो मालाय नुनाय नुनाय देनजा फाग्ला, बोरै बोरै नायथारसै सालथे हाबफिनबावबाय। नायदो मानसिया खुसियाबा मासेबां गरम जायो। नैलाय जाबाय जाबाय मानै बेबाव मासे मोनबाय आरो, ओमफ्राय बे मोनबावबाय, भिडिअ खालामनाय जायासै। आखाइ अरदों नै आसियाव, बोरै नै बेवहाय बेवहायनो अरदों आसियाव बिगुरा जावगासिनो नै दा। बोरै फिसाजोब सेस फिसा, नायदो माबायदि जायो। मासे मोनलायबाय, बोरै औवा औवा बहा बोरै बहा बोरै मासे नैलाय आयौ नायदो गरमा फैबाय, फैयाखै फैयाखै दावखोदोंमोन ना। बोरै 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 मासे जालायबाय, बोरै फाइनालि गायसिनायनि मेरला मोनबाय आरोना, दङ मेरला जाबाय। गैलाबो नामा? जावदे थाब, नङाबा जानाय नंला ना सालथे ना माने। इन्जय फुरा खुसिया जोब आरोना, इन्जय जागोन खाबायना दहायनिफ्रायनो। माखासे भिडिअखौ लानाय जायासै आरोना, भिडिअखौनो खेबनो माबायानो टाइमा माने नै एकदम मा होनो NS 200 सालायग्राखा। जोंनि जायगायाव ओरैलाय नैबाव मासे हाबबाय आरोना दासो। माथो दायो फैफिनगोन। आयसो जावस'बाय, गावनाय मासे गारबाय, गुबुलावथिं भिडिअ आंना केमेरा खेबनाय जायासै आरोना रायजोफोर। मोनो आरोना खुसियाखौ मोनो। नैलायलाय बुफुंलायबाय। बे बुरिया गासिबो खुसाजोब आरोना। बे एरिया ओरै गासिबो जावजोब्बाय जों ओरै गासिबो। हिटखा जायगाया। एसे मोनखावजोब्बाय आरोना मनाया बैलाय बिराद बुरजा जाखाबाय आरोना। बेलायनो मनाया सेरनै जाबाय बे। स' नैबाव दंबावो आरोना माथामखानि जरायावनो बोखांनांगौ आरोना बेखौ जों नांगोन। दा सालथाया जावख'गासिनो आरो दा। जेबो नङा दिंग्रिया जानायाव दिंग्रि नङा जों थैसोमगोन नांगोन जोङो हारिनि थाखाय जों नांगोन जों जिउ बावसोमगोन। दं आरो आखाइ अरस्लाय जादों खन'बाय गुदुङाव अरबाय। नायदो दैया बेसेबांबा गोथौ ओमफ्राय हाबसोमनानैबो होखायो नङा मबाइलखौ दा दैयाव सोमगोन होमबा दा आरोना। ओमफ्राय बेरजाया हासुगासिनो हनै दै सिंजों बैलाय गगासिनो नुवाखै हासुगासिनो। खलांसैलाय एफा गिदिरखौनो खालि गोथौ जावनाय। नै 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 बोरै नै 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 नोगोरखा गैयाब्लाबो सेरसे मबाइलावसो फिसा नुयो। सोदो नोगोर गिदिर गिदिर नै मानै फट' खेब मोनसे सुन दावला लांजोबखायो नङा आयौ बेयावनो सुखावला लांजोबो हाग्लासो जागोन। फाइनालि नोगोरखा नैबे आदा केजि ओमफ्राय नै मासेबो आदा केजि ओमफ्राय बै 2 केजि आयौ नोगोद बुरजा मोनबाय आरोना जों खस्थ'नि फिथाइया गोदै। ओमफ्राय जों दा थाइबें खाजि जानोसै आरोना खामनायजों खामनाय लाबोखादों बयलार फंबाय आरोना गुफुर रायबाय। नैबे जाहैबाय जोंनि भलन्टियार बिथां आरोना बेखौ जों ड्रेस गानहोखादों भलन्टियारखौ। जों फुरा दा खामनायजों होनोसै थाइबें आरो जावख'हैबावसोलाय मोनसे जायगा दंबावो आरोना ओरैबायदि रड बरननाय बायदि बरन जानांगौलाय सालाय आं जानायनो मोनसे बरिया नायलांबाय था। जों माने दस्रा जायगायाव थांसैलाय आरोना एबाराव जावखावजोबगोन फुरा मोनसेजोबखाबाय। 2 केजि माबासो बारा जाबायना 3 केजिनि बारा जाबायना 3 केजि बारा जाबाय नों मा 3 केजि बारा जाबाय 2.5 केजि जायो नामा 3.5 केजि जाबाय आरोना खुसिया गासै लगाय लथाय। जों दा दस्रा जायगायाव राइडआवबो थांबावसै आरोना जों जावखुजोबगोन आरोना जाखावजोबगोन माने नायलांबाय थाबानो जाबाय ना फंबाय मल मल जागोन फंबाय जानानै बादामालि माथो नायलांदो। संनानै जोङो माने सिथ्लायाव जावखांना फैजोबबाय आरो गोगोम बुरजा मोनबोखाबाय बेयावनो। ओमफ्राय दा जों दा राइडआव फैलायबाय आरोना मेन जायगा बेयो फुराना लकेसन ओरै फैलायबाय जों गारि दोनबाय आरोना फुरा जों जावखांसैलाय ना एबाराव फुरा जावसिबसैलाय मल मल। फंबायाथ' सुलिजों फुनानै दिनै बरनजोबसिगोन होनदों नामा ओमफ्राय ना निमखि जोंना निमखिबो दं आरोना दिनैहाय माने बे थाबाथाय जाजोबो आरोना गासिबो घटनायानो। नैबाव दं आरोना मेन लकेसन फुरा इन्जय। बिसोरथ' गेस गैया बिसोर गेजोबसो मानसिफ्रा ओरै माने गोदो नेवलाय जावनाय मानाय जों दाखालि बेयावबो बर'ना लांखांखाबाय नोंथांमोनहा नुखाबाय भिडिअखौ। दा खिनि खनसे नायबावदो दिनै जों फुरा बर'नसिनसैलाय आरो दा। खिस्लायमान गब्लंबाय आरोना दा खिस्लायमान गब्लंनानै नै आं नोंसिनि देखायसै आंनि खिथुखौल' नायना लाजिना आरोना नैबे खिस्लायमान गब्लंबाय आंना नै थैजोबसै। ओमफ्राय नैबे आं दा खाबाय आरोना ओरै नै फेनाव गासिबो थैजोबसै नै मिथिबाय। ओमफ्राय दा आङो नैबाव माने खाथ'नांबायसो आरो सिथ्रिजों बायदिसिना फाननानै ओमफ्राय थैगगासिनो नामा नायलाय फंबाय गवाखैना गथ'बाय आरोना ओरैबायदि जारला आरोना थै गलाजोब्बाय मा होनबावनो माने आं फाननासो लाबाय आरोना नैबे दा मासे नोगोरखा आंनियाव सानै मालाय बेनो आयौ नोगोरखा ओइ दं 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 फाग्ला जाबाय जाबाय दे जावदोल हर जाव हर जावखर बे खोलानिखौ फंबाय रिमोनलायखायोना माथो बेखौ जाव ओइ लेवनि गुदुङा नोंगौ बेजोंनो गुदुं दं जावहरबाव जावहरबाव ओइलै बे दै गबोनाया नुयो बे नंगौना ओइ जावख'लाय बे दाउखालाय फंबाय जावख' दे बियो मासे नै माथो जावखुजोब फुरा आंहा माने खिस्लामा गब्लंना जाला आरोना। ओमफ्राय दा खिस्लामा गब्लंना हस्पिटालाव सुथेहैनांसिगोन आंना खिस्लामा गब्लंबाय आरोना। बयलार फंबायासो दा बोलो होसिगोन माने आंहा ओमफ्राय नुबाथाय थानो सुखुवा आरोना जावखावजोबनो गोसो जायो थेवबो आं उफाय गैया दा थैया गगायाखै आंना एनि टाइम गदों देन्जार गदों 1 लिटार गबाय आरोना बेनि थाखायनो आं दा जावथ'वाखै आरोना। बयलार फंबाय जावनोसै आं बोरिबा जावगोन आरोना खिन्थु दैयाव खिन्थु जावनो हानाय नंला आं। ओइलै जिबौ नङा जिबौ मासे मोनबाय आरोना बे माने जों बेखौबो जागोन आरोना ना फंबाय जिबौखौबो जों जागोन आरोना। माने मासे मोनबाय आरोना, बै गार'बाय जावनानै जबाय, आं देखायासै आरोना, थेगलायबाय माने जिबौबो दं आरोना। गलामोन बिगुरा जावस'बावबाय आरोना, खुसियाखौ जावस'बाय बियो फाग्ला। जों फंबाया जावस'बाय आरोना, थाबावनो हागौ मासेसो, आं होनखादोंना दहाय थागोन होननानै। दावदै जावैलाय थे गजोब्बाय आरोना बेहाय। मासे सोग्राया बोरै सोबाय, खांख्राइ थांख्राइ खुनु गारा आरोना बियो खामान्ड'आ जोंना। माथो ओइ सिथोबानि मोनबाय। अ नै सोद' सो सोग्राल' जा, जों दं माथो हो। दासो मासे दहाय ओमफ्राय माथाम माब्रै गलांबाय। फाइनालि गुन्दा गुन्दि लागाव नोगोरनोखा 3.5 केजि दं आरोना बेहाय। गैनायासो एसेल' नुयो, फुरा मोनसिजोब्बाय गुन्दा गुन्दि फुरा मल मल खुसियाजों खुसिया, आं माने फ्लाट आरोना दा जोबथा इन्जय दिनै। खुसिया खांख्राइ गासिबो एम्बु थुनु गारा आरोना जानायाव फाग्ला। नों बेफोरनि फाबा देनां फिसाफोरनो गस्ला गिन्दिफ्रा गानोबो गानथ'नो हालाब्रा। बाय बाय टाटा जोब्बाय आरोना।